आरो जेम्सनि हिनजावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि नुगासिनो आं मबाइलाव हाबा जाखानायसो। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय। नोंथांमोनाथ' आदा जेम्सनि हाबाखौ मैयानिफ्राय नुखाबाय आरो मैयानिफ्राय जायफोरा थांदों हरावनो एकदम इन्जय खालामना फैबाय आरोना, मोसानानै फैबाय, गाजा गोमजा हाबाखौ जानानै फैबाय। दा थिगानो दोङो, नाथाय मोनसे बाथ्राखौ जेम्स ब्रादारा गाज्रि मोनदों। सानैसो मानसिफोरा ओरैबायदि डेन्जार कमेन्ट खालामदों, बाथ्रा बुंफैदों। आदा जेम्सनि हिन्जावा हाबा जाखांनायसो, आदा जेम्सनि हिन्जावा रेजेकमाल, ओरैबायदि बाथ्रा फैदों। नोंथांमोना नागिरना लाबानो जाबाय। आङो मोनसे क्लिप भिडिअ होनो सानदों। पुर्निमा सिस्टारा जेम्स ब्रादारनि बागै मा बुंखो, राइट बुंखो ना रं बुंखो, नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। आङो बेनि क्लिपखौ होनो सानदों, नोंथांमोना नायग्रो। एसे गाज्रि मोनदों आरोना, मानो होनबा हाबा जाबाय दे, सोरबा माबा बेखौ बुंनांगौ माबा खोथा नामा? बुंनो नाङाना। जुलि जाना थांदो खैना दरा गाज्रि मोननाय जायोना, बेफोर बाथ्राखौथ' बुंनो नाङा। पुर्निमायाल' नङा, गोबां मानसिया कमेन्टनि गेजेरजों गाज्रि बुंदों। नोंथांमोना नागिरना लाबानो जाबाय। फैदो जों अब्ला दान्दिसे नायग्रोलाय। ओमफ्राय माथो आदा जेम्सनि हिनजावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि नुगासिनो आं मबाइलाव हाबा जाखानायसो। आदा जेम्सनि हिन्जावा माया होननानैहाय आरो माथो न' हाबा जानायबाबो सोरबा डिभर्स जानायबाबोथ' डिभर्स जाखांनायनि उनाव हाबा जानायनि मोन्थाय दङना लोगोफोर। माथो जाखो, हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय मालाय माथो। जायजों मिलायनो हायाखै, जायजों जानो हायाखै संसारखौ, आरो गारलायनानैबोथ' गोदान संसार जानो हायोना लोगोफोर। माथो जाखो, आदा जेम्सआसो मालाय हाबा जाखानाय हिन्जावखौ लानानै बुहुत बोर मोनगोन। आंथ' बुहुत मोजांसो मोन्दों खोनानानै। आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिन्जावखौ जे हाबा लादों, बुहुत बोर गोनां। आदा जेम्सआ हसायो माने सैथो, आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार। मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय, सासे डिभर्स जाखानाय हिन्जावबाबो जे हाबा लादों, बा रुजु रुमु संसार जालांगोन, थैस' थांस' संसार जालांगोन होननानै समायखिरा लानानै हिन्जाव हाबा लानानै जे समायखिरा लानानै हाबा लानानै संसार जानो होननानै मालाय लादों। ओमफ्राय नोंसोरलाय सोरबा जे बुंदों हाबा जाखानायसो मानायसो आदा जेम्सनि हिन्जावा होननानै माथो बुंथिबाय थागासिनो। आंहाथ' बुहुत मोजांसो मोन्दों, मानो होनबा जेम्सआ सासे हाबा जाखानाय हिन्जाव मालाय मा जानो, बयहाबोथ' मा होनो लाइफ थायो नालाय। डिभर्स जाखानायबाबो, सोरबा हाबा जाखानाय, सोरबा सेंग्रा, सोरबा सिख्ला, सोरबा बोराइजोंबाबोथ' हाबा जाखानांगोन। मानो होनबा बयहाबो लाइफ दङ नालाय लोगोफोर। नोंसोरलाय मा नांजायो मालाय हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायखौलाय। आंथ' बुहुत मोजांसो मोन्दों, मानो होनबा आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार। मानो होनबा बेखौनो खननै बुङो आङो, बारे बुङो, आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार। माने बुहुत खुसि मोन्दों आरो आं हाबा जाखानाय हिन्जावखौ लादों, हाबा जाखानायसो होननानै खोनानायखाय नुनायखाय माने बुंदों आरो आं ना। ओरैनोथ' बुहुत मोजां, कंग्रेचुलेसन जेम्स, हेपि मेरिड लाइफ। बिराद मोजां मोन्दों आं। ओमफ्राय बेखौनो आं बुंनो सानो, माने जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना, हाबा जाखानाय हौवाखौ लादों, हाबा जाखानाय हिन्जावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ। ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिन्जावखौसो हाबा खालामबाय। माने आं आसरित नांदों, खिन्थु गोसोआव बिराद मोजां मोन्दों आरो आं जेम्सनि फारसे। माने बुहुत मोजां आरो बेहा हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायखाय बुहुत मोजां मोन्दों आं। बयहाबो लाइफ थायोना लोगोफोर। सोरबा गाज्रिसो मोनलायसिगोनदां, फेक माबा माबिसो बुंफ्लांलायलांबाय। मा हौवाया CRPF ना मामोननो, ओमफ्राय आमगुरि चिरां जिल्लानि ना मा होनदों हिन्जावा। ओमफ्राय एसे नुनाय बायदिबो मोनलायलांदों आं हिन्जावखौबो हौवाखौबो, मानो होनबा चिरां जिल्लानि नालाय आंबो बेखायनो नुनाय मोनदां।
ओंखायनो थिग मालायनि लाइफनि बारै जेबो बुंनो नाङा मालायखौ न' बयहाबो स्टेप बाय स्टेप मोनलांजोबो न' थारमाने आंथ' बुहुत मानसिखौ नुबाय माने सानोमोन आं मानसिफोरखौ डिभर्स जानाय मा जानाय उमुक तुमुक होननानै बुहुत मानसिफ्रा रायलायो ओमफ्राय जाय मानसिफोर रायलायोना बे मानसिखौनो आङो नुलांजोब्बाय माने थांनानै थासान्दियाव माने नुलांजोब्बाय आरोना ओमफ्राय थिग बेबायदिनो नाय मानसिया दानो दं दानो गैया मानसिनि जिबना मानसि मोजाङा दिनैनो नै मा होनोमोनलाय दिनै थैनाया बे आबौ मा नाममोनलाय मा नाम मोनलाय जाव बसुमतारी मा नाम मोनलाय बावलायलांबायसो आं बियो दिनै थैनानै थांबाय बेस्रा सोरगोआव आलो गोजोनै सोरगो रायजो मोनहैथोंसै ना लोगोफोर मानसिया जेब्ला गावहा थांनायनि सम जायो अब्लाथ' निस्सय रावबो मिथिया मालानि समाव मा जागोन ना लोगोफोर माने आं जोबोद मोजां मोनदों आरोना डिभर्स जाखानाय हिन्जावखौ हाबा लादों होननाय खोनानाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनखादों आदा जेम्सखौ आंलाय सानदोंमोन जि मोजां बाथ्रा बुंनायाव मालायफोरखौ गथ' उन्दै गथ' सेंग्रा गथ'साफोरखौ बिराद एडभाइस होयोमोन ना बियो होमबाथ' गावखौ नुनानै दा फैगोन जेनेरेसनफ्रा माथो आदा जेम्सआबोथ' हिन्जाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगोनलैसो सानसिगोन खोमाहाय दानि फैनाय गोदान निउ जेनेरेसननि गथ'फ्रा बिदिसो माने जेम्सनि खोथाखौ लायोबा बिदिसो जासिगोन खोमा न' लोगोफोर माने आं ओरैनो गाज्रि सानानै नेगेटिभ सानानै बुङाखै दे लोगोफोर माने गोसोआव ओरैबायदि खुसि मोनखादों आंहा मानो होनबा सोरबा बुहुत मानसिफ्रा माने बिदिनो डिभर्स जानाय मा जानाय होननानै बुहुत निग्लेक्ट खालामजायोना थगायजायो निग्लेक्ट खालामजायो बिदि नङा डिभर्स जानाय होनबा मालाय मा जायजों मिलायाखै जायजों माने मिलायनानै थानो हायाखै डिभर्सआथ' बिसोर जानांखागोन न बोरैथो खेमसेल' जोनोम जिबनखौ लानानै लाइफखौ लानानै एथ'ग्रा सहायनानै थानो हायाना दानि जुगावहाय सहायनांगौखौ सहायगोन खिन्थु लिमिट बारोबाथ' सहायनो हायाना रावबो लोगोफोर ना मा होनो दे एनिवे माने आं जेबो बुङा जेबो नेगेटिभ साना जेम्सखौ माने खनसे कंग्रेचुलेसन बुंहरबावो आं हेपि मेरिड लाइफ ओरैनो गोसो जानानै लाइफसो फैदोंमोन आङो जेम्सनि हिन्जाव गोदानखौ नायनो लुगैनानै एक्साइटेड जानानैसो बुंफ्रांलांबाय माबा माबि खोथानो लोगोफोर दोनथ'नोसैहाय माबा बुंफ्रांनानै आंनि लाइफ फैनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा एखेबारे सरि हा लोगोफोर जिखुनु आङो आदा जेम्सनि हिन्जाव गोदानखौ नायगौ आरो बेल' नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै दा नोंथांमोना बुंदो सोरनिया राइट सोरनिया रं दा जेम्स ब्रादाराथ' जुलि जाबाय थिगानो दोङो ओमफ्राय गोबां मानसिया बुंदों बिनि हिन्जावा हाबा जाखानायब्लाबो बेफोर मिडियायाव फैनानै बुंनो नाङामोन आरोना गाज्रि जायो बाथ्राया हमजानो गोनांबा खिन्थु बाथ्राया बेलेग जागोन नोंसोरो बेफोरबायदि बाथ्रा जि बुंदों हमजानो गोनांबा जेम्स ब्रादारा हमनो गोनांबा माने हौवा हिन्जावनि लोगोआव पार्सनेल खोथा थायो दा बिसोरो हाबा जाबाय हाबा जायाखै बेखौ बुंनांगौ खोथा गैयाना जेम्स ब्रादारनि वाइफआ सोरजोंबा हाबा जाखादो बेखौ नों बुंनांगौ खोथा गैया बे गाव हौवा हिन्जावनि पुर्निमानि बाथ्राखौथ' बुङाखै दा बाथ्राया जाहैबाय माने मानसिया गाज्रि मावबाबो रायखोमा जायो मोजां खामानि मावबाबो रायखोमा जायो ना माने मा खालामनांगोन होनबा ओरैबायदि दोङो हिंसा मानसिफोरा साननानै नायदो मा खामानिखौ मोजां मावगोन होनबा मानसिफोरा जुदि मोजां खामानि मावनायावबो सोरबा सासे मानसिया जुलि जानायावबो बे रायखोमा जायोबा उमुगनि हिन्जावा हाबा जाखांनायसो हौवा गोनां डिभर्स जाखांनानै बेजों हाबा जानाय बैफोरबायदि बुंजायो आरोना मा जागोन होनबा हेंथिया एकदम बारायलांगासिनो बर' हारियाव बेफोरबायदि आरोना जेम्स ब्रादारनिल' नङा गोबां मानसिया सोरबा फाथैलाय बिसिनाय सोरबा हाबा जाखांनायखौ लानानै ओरैबायदि गुरलाय गुजाय फेमिलियाव संसार जानायखौ नुनानै ओरैबायदि नांलाय खमलाय खालामगासिनो सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ दा बेफोरनो आरोना अब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आं फोजोबनाय जाबाय भिडिअखौ आं बांद्राय बाथ्रा बुङा सोरनिबा लाइफआव हाबसननाय बायदि आंबो
उमुगा गाज्रि उमुगा मोजां बेफोरबायदि बाथ्रा बुङा आंनालाय जास्ट आपडेटसो आरोना नोंथांमोननि सेराव आं बेखौनो लानानै फैबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थाबैनो 100K साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो जायफोरा मोजां मोनदो लाइक खालामदो दा जेम्स आदानि हाबाखौ जानानै बोरै मोनखो मा मोनजाखो बिरियानि मोनजाखो अमा मोनजाखो बेदर मोनजाखो बेफोरबायदि कमेन्ट खालामहरदो आरोना जाबाय एक्चुअलि हाबाखौ मानसिया बेदर फिसा जानो होननानै थाङा मानसिनि खुगाजों खुगा मोजां सावरायनो थाङो गाहाम गाज्रि खबरसो लानो थाङो जानायजों हाबा जाया दे सोरनिबा न'खराव मोनजादो मोनजाया बेखौ बुखिफैनाबो लाब गैया आरोना मानसिया खबरनिजोंसो आलासि जायो जानाय लोंनायजों मालाबाबो आलासि जाया दे माबाफोर आंनिया गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामना होब्लानो जाबाय जायफोरा मोजां मोनदों लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना अके नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय